जितिदुवा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे हाथिसार दादगारि हारिमु आफाद जथायै जोङो नैबे 2 नं फुलबारि गामियाव जोङो बैसागु फोरबो खुंफुंनो लादोंआनो। बे हिसाबै जोङो फुंबिलियाव जोङो जे आफादनि फिरफिला बिरहोनाय बेखौ जोङो फोजोबबाय बा जोबनानै थांबाय। लोगोसे जे बेखेवगिरि हिसाबै बा जोङो जे जोंनि बैसागु फोरबोखौ जोङो दोरोङारि मोनसे आब्रुथियै लोगोसे जे बर' माहारिखौ जोङो गेरेमसा माहारि दानायाव जे बे हारिमु जे बिथिङावबो जोङो थिग खालामनांगौ दं। दिनैहाय जों सिगाङाव नुदोंमोन जे जोंनि बैसागु जानाय बियो गेजेर खलबाव जे जोंनि साननाय बायदि बा जे आदर्श गोनां बे जायाखैमोन, जों बेखौ मोनदाङो। जों नुदों माब्लाबा लंपेन्ट गिजि गाननाय, लंपेन्ट आसिनानै गाननाय, बेथ' जे बैसागुनि आदर्श होननानै जों बेखौ माब्लाबाबो साना। थिग बेबायदिनो जों दखरा आफादनि सिङाव जोंहा 9 दालाय आफाद दङ। बे दालाय आफादाव जोङो जोंनि ओनसोलखौ जों मारै फोसाबनो हागोन, बेयो सोलोंथायावनो जा, आबाद बिथिङावनो जा, इक'नमिकेलि जा, हारिमु बिथिङावनो जा, जों आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफाद हारसिङैल' हागोन बे माब्लाबाबो जानो हाया। बेखौ जोङो जोंनि ओनसोलनि दैदेनगिरिफ्रानो बा जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बयबो बाहागो लालायनांगोन, बुजिनांगोन। दिनैहाय गाज्रिखौ गाज्रि होननांगोन, मोजांखौ मोजां होननांगोन। आं बेखिनिखौ खावलायो। दिनैहाय जे जोङो नैबे 2 नं फुलबारियाव जोङो दसे समाव जोङो बादायलायनाय बेखौ जों लानो सानदोंआनो। दिनैहाय जोंनि दालाय आफाद हिसाबै बा 9 जोंहा दालाय आफाद दङ। दा 9 दालाय आफादनिफ्राय जोङो बाहागो लागोन। बेयाव जोङो केसेटजों मोसानाय जानाय नङा। बेयो जोंना दोरोङारि जे जोंहा अलरेडि जोङो जि.आइ. टेग मोनबाय, जायखौ जों बुङो बे जोंनि बर' हारिमुआव बा बर' हारिमु हिसाबै जोङो दिनैहाय जों जि.आइ. टेग मोनखानाय जाय आगजुफोर दं बेखौ जों बाहायनांगोन। ओरैहाय खाम, सिफुं, जथा, सेरजा, गंगोना, थरखा, नै बेफोरखौ लानानैनो जोंनि जे दिनैनि हारिमु बादायलायनाय बेयो जागोन, बेखौ आङो बुंबाय। दिनै जोङो जोंनि हांख्रायनाय लेखा जोङो दिनैहाय गाहाय आलासि महरै जों मोननो हादों जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिलीप बसुमतारी बिथां, लोगोसे जर'खा आलासि हिसाबै मानाव गेदेर बिटिआरनि EM मुस्रि रन्जित बसुमतारी सार, लोगोसे जोंनि ओनसोलनिनो बारग' डेपुटि चिफ काम्प बरगयारि सार हिसाबै जोङो मोननो हादों। लोगोसे जोंनि जे प्राइज डिस्ट्रिबिउसन थागोन, जोङो बादायारिफोरनि थाखाय एसे एनै जोङो मदद होनो थाखाय जोङो आवगायदों। दा बेयाव प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनियाव जोंनि आलासि महरै जोङो लिंहरनानै दोनखादों। बेयो जाहैबाय डक्टर सांग्रां ब्रह्म, OSD2 CEM, लोगोसे लाइमोन गांखंनि UPPLनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि, लोगोसे आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि जों बयबो मिथिगौ। दा बिथांखौ जोङो हांख्रायदों, बिथाङा खोथा होदों फैगोन, जोंजों नुजाफैगोन। बेखिनिखौ आं